আচ্ছা 5 কেজি ওইদিকে সেট করো। একটু মাপ করতে চাই। আরে ওই Bapak haji je keran sidik खबर मांखा कायसा मालखुंतिनि सिद्धि ग्रान्ट लाइन थानाय ओमफ्राय आबनो जों नायसम लायखा तिनि चाकमागा चाकावा जे खेरेंबार होटेल दंमानि आ खेरेंबार होटेल गान्दारा मुंगिया गामि एलाका लायखा आबो ओमफ्राय मुंगिया गामिनि अफिसार रंजित बाबुरतिखा ओमफ्राय बन स्टाफ दंना कान स्टाफ नाव जों आरो नायसम लायखा गारि कायसा फायगा ओमफ्राय बन जों नायसम चेकिं खायनायखा ओमफ्राय चेकिं खायगा ओंखायनो जों आरो जे मैखो थुंतु माने ट्रेन दङ आ ट्रेननि दलाव गाजा मांखा सिद्धि ग्रान्ट ओमफ्राय आबोनि परे गारिनि चेकिं खायमानि परे नायगे खुलगै आरो ब्रनि सेक्रेट चेम्बार दङ जे जायगा गाजा दाइतलां माने जों टोटाल 104 पेकेट मांखा 104 पेकेट टोटाल आबोनि ओजन अंखा 679 केजि कालायो बाजार मूल्य प्राय 1 कोटी 20 लाख टाका कालायो आबो ओमफ्राय मालखुं नाम्बार अंखा TR01 AA 1822 गारि आबो गुवाहाटी लांगै ब्रक दनिनानि कक ओमफ्राय आ मालखुं चालकनाय ड्राइभार ब मानजाखा बनो जों NDPS एक्ट नि रायदा मथे जों बनो तदन्त खालामनाय बनो खाना जों कुदर हनाय जमा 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 इगला जमा हाथे ले लो चिरो ना Baik.